जोंनि एलएस प्रडाक्शन हाउस लोगोसे जोंनि गेजेराव जोंजों हांख्रायनानै नुहुरजानाय जोंनि प्रडाक्शनाव एक्टर महरै खामानि मावनाय मानगोनां दैमासा ब्रह्मजों लोगोसे जोंनि मिरु बिसाननि बुंथिगिरि मानगोनां बरायनि जिरादा लोगोसे तामुलपुर जिल्ला बिएसइउनि आखान्थि गाहाय नेहाथारि मानगोनां सोमखोर बसुमतारी लोगोसे जोंनि तामुलपुर जिल्ला बिसानिनो हारिमु नेहाथारि सन्दिप दैमारि आदा लोगोसे जाखांफु मिउजिक डाइरेक्टर लोगोसे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मानगोनां लैथोमा मोसाहारि लोगोसे रुपसिं बसुमतारी लोगोसे आंनि आंगो लोगो आदा अनसु ब्रह्म मानगोनां हाउस दिनै जोंनि नैबे हाबाफारि लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय जोङो इलेक्शननि भट थुनायनि अखानायै 10 एप्रिल खालि जोङो नैबे एलएस प्रडाक्शनाव गुमैया एदावदों मेथाइनि मिउजिक भिडिअखौ जों एलएस प्रडाक्शनाव हगारनाय जादोंमोन आरो बेयो फैयै थांनाय शुक्रबारनि बेलासि समाव जोंनि नैबे एलएस प्रडाक्शनाव हगारजानाय गुमैया एदावदों मेथाइया 1 मिलियन जानो हादों साक्सेस जानो हायो बे 1 मिलियन साक्सेस जानायनि खुसिजों दिनै जोङो थेलेबलेबैबाबो केक हानाय हाबाफारि लादों बे केक हानाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय जोंनि प्रडाक्शनाव खामानि गुबैयै जेनेबा गाहाय फावगिरि महरै खामानि मावनाय मानगोनां दैमासा ब्रह्म सारखौ केकखौ हानो खावलायबाय लोगोसे बेखौ मावफुंनायनि सिगांनो जोङो जोंनि प्रडाक्शननिफ्राय गांफा आर'नाइजों जों मान बावग्रोगोन बेनि सिगाङावनो जों मानगोनां दैमासा ब्रह्म सारखौ आब'खौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय बेनि उनाव जों आं खावलायदों जोंनि मानगोनां मिरु बिसानि बुंथिगिरि हरेन मुजिर आदाखौबो जोंनि प्रडाक्शननिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय लोगोसे जोंनि गेजेराव दङ तामुलपुर जिल्ला बिएसइउनि आखान्थि नेहाथारि मानगोनां सोमखोर बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय आरो लोगोसे दङ जोंनि नैबे प्रडाक्शनाव मैखोमै बिहोमा होनाय आरो बिथाङा जागायनायनिफ्रायनो जोंखौ थुलुंगा होनाय बिथाङानो जाहैबाय लैथोमा मोसाहारि बिथांनि मिउजिकखौ होदों आरो करिय'ग्राफ खालामदों बिथाङानो जोंखौबो जोंनि प्रडाक्शननिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय लोगोसे जोंनि गेजेराव बिथाङा शुटिं जागायनायनिफ्राय जोबजासिम एडिटिंनि खामानि मावनाय मानगोनां नायस्रां गयारि आदाखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय लोगोसे जोंनि बे प्रडाक्शनाव जोंखौ गोसो मोदोम जिउयै बिहोमा होनाय मानगोनां जयसिं बसुमतारीखौबो गांसे आर'नाइजों मान लानो खावलायबाय लोगोसे दङ जोंनि गेजेराव जोंनि तामुलपुर जिल्ला बिसानि हारिमु नेहाथारि आदा सन्दिप दैमारिखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो लोगोसे दङ जा मानगोनां मोनसे समनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सबाय बिमा थरसे मेथाइ खनग्रा मेघमिलन गयारि आदाखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय लोगोसे दंबावो जोंनि तामुलपुर जिल्ला बिसानि मावथि लोगो बिथां अनसु ब्रह्म आदाखौबो जोंनि प्रडाक्शननिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय जोंनि मान बावनाय आरो जोंनि बरायनायखौ आजावना लानायनि थाखाय साफ्रोमबो जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय आलासि सार बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायबाय बेजों लोगोसेनो केक हानाय हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगां जोंनि गाहाय आलासि मानगोनां दैमासा ब्रह्म सारखौ बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायबाय बेजों लोगोसेनो जोंनि मिरु बिसानि बुंजानाय गुमैया एदावदों नैबे एलबामा बैसागु एलबामा थांनाय शुक्रबारै 1 मिलियन जानायाव दिनै आं सासे फावगिरि महरैबो लोगोसेनो बे एलएस प्रडाक्शननि जाय बिगोमा जाय मावथिफारियाफोर बिथांमोना दिनै रंजानाय मोनदों जानो हागौ साफ्रोमबो बे मानसिनि आखल बबेबा मोनसे खामानिखौ मावनानै माबा मोनसे मोजां फिथाइ मोनोब्ला जाफुंनाय मोनोब्ला गोजोननाय मोनो दिनै बे एलएस प्रडाक्शनाबो
बे समाव गोजोननायखौ मोनदों गोजोननायखौ फोरमायदों बेखायनो दिनै नैबे केकखौ हानानै गावसोरनि गोजोननायखौ फोरमायनो लादों दा बेखायनो नैबे दिनैनि नैबे हाबाफारियाव नुजानो हानाय गासै जोंनि मावथिफारिया बिबानगिरि नोंथांमोननो आंनो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनानै बाथ्राखौ फोलावालासिनो दिनै नैबे गोथार हाबाफारि केक हानाय बेखौ आङो मावफुंनो लाबाय होननानै फोरमायबाय फंनैसो बुंनो खावलायबाय एसे बुंदो मिरुनि सायाव दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बिबायदि फैनानै आंबो लोगो नोंथांमोन लोगोसेयावनो बे प्रडाक्सनाव मैखोम बाहागो लानाय आरो जोंहा नोजोर होदों बे इलेक्सन पलिसिनिया मैखोम गोबां नाजानानै बिथाङा नाजासे नाजानानै गोबां बोसोरनिफ्रायनो दिनै नैबे माबायाव सफैनो हानाय बिथांखौ जों माखासे थुलुंगा होनांगोन मोजां मोनदों बिथाङा गोबां खस्थ'निफ्राय नाजा दिनै नैबे समाव सफैनो हादों आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ आं थुलुंगाजों लोगोसे बोर सारस्रिनाय थाबाय लोगोसेयावनो सफैनो हानाय गासैबो आंनि लोगोफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंनानै मानगोनां गाहाय आलासि सारखौ केकखौ हानो थाखाय खावलायबाय लोगोसे मदद होबोगोन जोंनि बुंथिगिरि सार दे बाद में क्या हो गया ये मेरा स्लो में बनता है हाँ लाबले तो